दिनै नैबे लाइमोन आफादनि मेलनि गेजेरजों नोंथांमोना आखुथाय गावनि आखुखौ बोरै दानानै लानांगौ बेखौ नोंथांमोना मोननो हादों। दिनै नैबे मेलनि गेजेरजों नोंथांमोना धैर्य पेशेन्स बोरै बिल्डआप खालामनांगौ बेखौ नोंथांमोना मोननो हादों। बेखायनो आं खावलायदों जायखिजाया खामानियाव आखाइ होनाया गाज्रि, नाथाय आं सासे एमलेस आरो डेस्टिनेटेड नङामोन जेला जायनि थाखाय आं गुबुन गुबुन परिबेसाव बेबायदि खामानि मावबोदों। नाथाय आं बुंनो नागिरगोन आंहा मोनसे गोथौ फोथायनाय दंमोन। I have the deep belief and the patience आंहा दङ। आं गोग्गानानै बुङाखै, आंहा दङमोन आरो दाबो दङ। जायनि थाखाय आं गुबुन गुबुन खामानि आखाइ होदोंमोनब्ला बांद्राय बहाबा नङा बहाबा देरहासार जानो हानानै आं दिनै साब डिभिजन डेपुटि इन्सपेक्टर हिसाबै दायित्व लानो हादों। आरो दिनैसिम बहुत समयसानि गेजेरजों जों खामानि मावदों। रोजा रोजा फोरोंगुरु दं आंनि आन्दाराव। प्राय 645 स्कुल दङ। Thousands of teachers and their problems and issues are always with me. They call me every day. The such kind of problems, these are serious problems, these problems are arising in the school. So what to do? Please suggest. जियानो जाया मानो रायजो नोंथांमोन बिराद मोजां प्रश्न सोंदों जा फंबाया। आं होफ्लांबाय नोंथांमोना दा होसै। नाथाय आं मोनसे खोथा खावलायगोन थेवब्लाबो सासे मानसिया मानसि हिसाबै थांनानै थानांगौब्ला जों बेबायदि परिबेसाव खिन्थु खामानि मावनांगोन। You have to challenge in different situations. Step by step नोंथाङा different situationआव चेलेन्ज खालामनो हानांगोन। आरो बे चेलेन्ज खालामनाय अबस्थायावनो गुबुन गुबुन जायगायाव मानसि आखाइ होफ्लाङो। आंबो सानाखैमोन आं दिनै डेपुटि इन्सपेक्टर जागोन होननानै, NSGआव खामानि मावगोन होननानै आं मालाबाबो सानाखैमोन। बिराद गोदाव सोराव फैनाय। बेखायनो आं खावलायदों नोंथांमोना दायो बयस दङ, एडुकेसन स्पिरिटनि सुबुं, you have strong mind, strong thinking capacity, vivid mind, you are very strong. And by the way, बे लाइमोन आफादा बिराद मोनसे यंग स्टेजआव दङ दायो जोनोम जानायनि उनाव। आरो जोंनि रोंगौसा बिथांमोना लाइमोन आफादखौ ओरैनो जोनोम होआखै। नोंथांमोनखौ लानानै माखासे एक्सपेक्टेसन दङ। जाय एक्सपेक्टेसनखौ बिथांमोना दिनै 18 जौथाइनिफ्राय नेनानै दङ। दिनै नेनानै दङ बिथांमोना। गुरुदेब कालीचरण ब्रह्मनिफ्राय जों जागायनानै रुपनाथ ब्रह्मनिफ्राय जागायनानै हिरु स्टेजआव जिथु खामानि मावनाय जोंनि जाथि फोजाखांनो बिथांमोना दिनै नेनानै दङ। बर' सात्र सन्मिलनखौ ओरैनो दायाखै, दिनै लाइमोन आफादखौ ओरैनो दायाखै। जियानो जा आंखौ जि सोंलु सोंबाय आं थारैनो बिराद गोजोननाय मोनदों। जानला मोनला आखाइ होनाङा, मोजां खामानियाव आखाइ हो। जोंनि समाजाव जिखिनि नेमनि गेजेरजों लांनांगौ जों बे मथे थांनांगोन। आरो आं मोनसे खोथाखौ जोबनायनि सिगां बुंनो नागिरबाय जे जिहेतु जों बर' गामियाव देरनाय, बोसोरफ्रोमबो बैसागो जायो, खाम जथा सिफुं दामबाय थानाय नुयो, जोंबो दामफायो। जों हारिमु आखाइ होनाय जाबाय लासैनो। जों होनाय जादों सानफ्रोमबो जों फाउन्डेसन डेआव बा बैसागुनि 1 तारिखआव जों गामसा गानि गामियाव बोराय बुरै बिथांमोनखौ जों खुलुमबोदों। जोंनि ट्रेडिसनाव जोंनि कास्टमाव जों आखाइ होनाय जाबाय आरो बेखौ जों मावनोबो नांगोन। बे जोंनि जोनोमजों फैफानाय। सासे सुबुङा उन्दै समनिफ्राय बे ट्रेडिसनाल कास्टम, जोंनि क्रिड कास्टम ट्रेडिसन एन्ड फेथ, बे जिनिसजों जुदि जों स्पिरिटजों फैनो हायाब्ला निश्चय साफा राफोद बर' सुबुं जानो हानाय नङा खोमा। बेनि जों हारिमु आखाइ होबोदों। आरो सोलोंथाइनि बेलायाव बेबायदिनो आंबो फैदों। आफाया मास्टारमोन नालाय, मास्टारनि खोथा बुंबाय थायो नालाय, बिदिनो आंबो लासैनो आंखौ जबरदस्ति लानानै थांदों। गोलाव खोथा बुंनाया रायजो राजा नोंथांमोन, जिहेतु दसे समनि उनाव गेवलां मेलबो जागोन। जियानो जा आंखौ जि सोंलु सोंबाय बिनि थाखाय आं साबायखर बावदों। खिन्थु जानला मोनला आखाइ होनाङा, मोजां खामानियाव आखाइ हो, अराय देरहासार जानाय खामानियाव आखाइ हो आरो गावनि फोथायनायखौ सिगाङाव लाखिनानै जाहाथे आखाइ होयो जोंनि लाइमोन नोंथांमोना, बेखौ आंनिफ्राय खावलायनाय। फिननाया बोरै जाखो आं बुजिलिया, खिन्थु आं एमलेस डेस्टिनेटेड नङिनि थाखाय आं गुबुन गुबुन जायगायाव आखाइ होदों आरो बेनि खोथाया। दा बयनिसिमबो गाहाम मिजिंथिबाय।